नाय गुवाहाटी नरेन्द्र मोदी सार फैगोननो नायनो फैदोरा माबायदि नायला मा मोनसे बेलेग बेलेग जायगानिफ्राय फैजोबनाय आरो मोनसेल' जायगानि नङा जे थांफिनसै माया माया थांफिननो न'आव आमफ्राय न'आव थांफिनसै Tikor Park nih. Ayo deh, kono kan ya, ada lesase, marinya kenapa? Airport đâu ini sampai baik đã sampai baik airport đâu giờ này gần ta từng đâu sẽ ní nó bor đây gần rằng Modi sar bị thằng cái bor đây gần cho nên này haba mai sih kita Nolah nang ngelih sih nggak? Set leo, noy nanti nangan set leo. Set leo, tak kasih gunai mana nanti, dah sih nanti. Boy bắt hàng chụp vậy. Bye bye, bye bye, betul. Salaman sih. Oh, Mizoromnya. Selang sini biar mang kamai ke kosongan ada nane hari senang lain sih dah. Gak ada why na daw kada semua sih kan deh. Daw kada semua. Oh my god. Jika sudah kasih aja. Ya mas, sanung kesa. Oh my god, sih kan. Sanung kesa boy, bakal lo dengar.
इसोर उल्टा फैदो बेलेग थांहांबाय मालाय मदिया आं खिथिनोनो मोनासै माबा मा मोसाबायना मोसानाय टाइमावनो भिडिअ खालामनो होसै आरो ना मबाइलनि ओमफ्राय दायो जोङो जे जायगायाव ओंखारोमोन बे जायगायाव नांबोनोसै आरो दायो जों थांफिनबाय गारि गाखोनो ओमफ्राय जोंनि गारिया मायाव दङ मिथिथ'वा न' बेटि ओं दाखालिनो जों सानैदों मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना इउटुबनि फैसा हाबबाय होननानै इयो नङा दै नोंसोर एमान नंगोन होननानै साननाङा इखो नङा ओरैनोसो होनदों जोङो फाल्थु न' फाल्थुसो जों सानैयानो दंमोन ना बेखायनो सानैदों बुंबाय आरो नंगोन होनना साना दे पार्टि बिबाय थाना आंनि सिगाङाव एबार ओंखाम उखैनानै थैसिगोन दिनै सानसेयाव रानखाबाय दासो ओंखाम जानो होननानै मोनफैबाय जोङो जोंनि तामुलपुर मोनफैबाय ओमफ्राय जों दायो जानो होननानै लाबोदो आरो जाबाय लोगोफोर